खरकसा तिप्रसा थिनि ओमपि आमचायो हायाकेबा ओमपि हातिवा तंफ्लालायमानि याकुलो पुलिस नायमा थांग्राव हायनो बरकनि अकरकनो तैलायै बरक तिनि तंफ्लामानो तैयनो तिनि तंकसांगा तुबनानि बागै ओंखारलायफुरो हिंके खरकसा तिप्रसा ब टेन्डारनि सामुं खायनानि बागै कक्साबलायफायै फायमानि तैदोनि तिनि नगो फेरकपुरो हिंके ब जन्त्रना ब्रिज गानावा हायकेबा जन्त्रना गामि आमचाइनि लाहारनो कासवै तिनि नायमा थांग्राव बाय बुर्सनि बुवै अब हायकेनाव बरक साग्रगो बेलायनो दुखु मानमाबाय बरकनो तिनि बवा बरकनो तिनि ताइवाइसा ओमपि सेछि साखामनगो धनैरि फायै ताबुक हिंके ओ खरकसा तिप्रसा बुजाकमानि बागै बेलायनो साकसाया अंगै साखामनगो क्लाइजाक अबनो साका बतिनि ओ खरकसा बुजाकनाय बतिनि नायमा थांग्राव बाय तामनि बागै बुजाखा हिंके खरकसा बिनि लगेव तंमानि ओ बरक बाहायनो किरिजागै खारि थांमानि याक उलो हिंके बनसे तामो बियांनि फाय आकु फाय हिनि दाम रगै ओ नायमा थांग्राव बिनि साकाव लाठिचार्ज रिखा हायकेबा बुखा हायकेनो बतिनि बखु खेंमानि फायदे हायके खानाय नेलेनो बिनि पातिमुं हायकेबा बिनि साकाव तामो पातिमुं पातेखा तामनि बागै बुजाखाय नोंथांनि बियांनि फाय बुजाखाय आंखो तिनि आंनि कैसे तिनि टेन्डारनि मिटिं दंमानि आं आरो थायै बरक मालायलिया हंगा मासा बरकानो कल खाय दैदु थांग्रा दिगिसा हस्पिटाल बरक नायग्रा दिसिन लगेरावनो होनो थाङै नायै फायै आं लगे मासा बरक दं फायमानि बरेव जन्त्रना गाट कैसे आरो ब्रिज कटर दं आरो जागाव फुजि CISF देसा पुलिस ब्राव कासयानो संगा बियांनि फाय होनो गां दैदुनि फायनि जागा आवनि आवलानो ब्राव रमै दंखा इंगा मासा बरक इंगा फुजि बुरुं नुबै गिरिजागै खारगा इंगा बनो मार गयावै आमुनि सकांद्रबगा गतना बंग न तिनि अरो ओमपिओ तांखंगाबो दां साइमिया इंगा उलंगा आनो ब्राव रमै बुलायका कुनु सालया बुलायका तौलायका लाथिरका सबरेका आनि बाच्चा विसेका गा मोबाइल सेका हेलमेट गा फिकुराव बुई जे बराव पालंग मत बुई कैमरा बाय हातसालाव तलां बुखा कैमरा गान्दाराखौ बुयाख्लाय ताबो आं सलिमाय थाङा हस्पिटाल टु फैगा बरामा yang ro dukong ka no ro थैनाय थांग्राव बुइसे हस्पिटालाव थिख्लायो बा ब्रम तो बुइ तिनि बुइ न हस्पिटाल हायकेबा साखामनाव बुइ ko thiro kalaija bukhron jakong toka बुनाय राव साबो पुलिस रो दुना CISF ना अरनि नायना थांग्राव oroni borokno lang buman nugya dom teong perian pulis nte sini jang CISF bro bu kakama CISF bro साब अर्डार के साबरि का बुनाना है नहीं ara kun bron SDPU गरि खाना साबरि का bron leader tei kun SDPU o CM hairo tang nugya bron CISF ni कुनो बाहाय स्टार मानजा को बाहाय राखो तो abo naine na nasa khel siman layang नना हाय थांनि न बारा के स्ट्रागरि का kawan la thoi bu kalbu sirika bokorong lawa ka sahimal eta gari tu fegawla gari faibu gari bisino kawan bu kana yang हायके ताबुक ननो बरो तलांना PSC तलांना ना नबो खमना साइमिया आं और फाइ नायजोंमोन गरे कोनो सामानि बिसि बिथिराव मायाखौ इंजेक्शनाव जे कंगतबा बो बिथिखौ एकतारिखा हम अरन सामुबाय बराबर दिलांनाय साइमिया फाइमान के बियान फाइमान न आं पैजुनि फाइमान से लामा पासो तिन CSC बराबर ani sini muka संतोष कल kami present para